खारसी Mwtai Kathar Chibrwi Mwtai Maharaja Trilokhanni amolni sini chalaifemani tini bahaino boni OBC ni seimani sal Tripur Kshatriya Samaj Songbai komse kom oroniyo खारसिनि बांगिनाय बरनि तरफ थेका गोबांमा रिंतै थैनाय और हल बर्तिके खालायनाय धर्म सभांखा इनके खारसि Mwtai जतनि हामानि बांगिनि फायो जों काखैथ साइचुं रनो साया जों सिनि असाइरो आकराव काके धर्म गुरु हके बर जतनि हामानि बांगिसि मा खुलुंगो फाइतिनि आंतिनि Kathar Chibrwi Mwtai ne khulungjabu o hayungni joto borok tongnai te borokni hamario nangnai toksa tomuli yongsa puksa borok jotoni hamari tonglathung ha kathangke ma tonglathung haina ang pabohau inke jotono sakni dormono rokha khlaini banginai jotono o Mwtai o ongshogrohon khlaiwinai 7 din to tolanai tini chengkha e phainai temoni jamatai hodo songmane 26 tarikh boroni eta tarikhe khlaije tong borok sokhainai age kajei jotono और फाइ Kathar Chibrwi Mwtai ni हियाजना फैबलांथों होनैनो आंनि कौमोन आरो हामबाय खुलुमका हासे त्रिपुरानि जत त्रिपुरासा बसंनि लुकुरंनो तिनि 1436 त्रिपुरा अब्द इंरेजिनि 2026 सालनि खारसि तेरनि गोथार सालो त्रिपुर क्षत्रिय समाज बाय लुआ जिजाक खयारपुर गेट बिटान कम्युनिटी हल तिनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि तुइमुंबाय ताक्लाय बिसिब आगिनि हाय फहम ददम खायनो गोथार खारसिनि 13 खारसि Mwtai जों जत त्रिपुराबासि रंनि हामक्राय तंग कचां चा कचां तंगमानि बागै जों खारसि Mwtai नि थानि देयाय याकुनै जों पुजारिलाय माने यागुलो चिनी गेट बिटान कमिटी हलो चिनी मयाल हांकर ते कामिनी चौधरी जोग प्राय 500 नि फानो बिसि ओ जागा फाइका बनि लगिओ चिनी मलसम समाजनि अकरा मुरा सिंह काइपें एरपरे जमातिया नवातिया अब हाइकाइनाय 7-8टा चिनी कम्युनिटी जे 19 ट्राइब्स नि बिसिङो बनि समाजनि विभिन्न लेभेलनि सामुं तांनाय ते समाजनि जे चिफटेन बरग तिनि चिनिओ खारसि तेर पालायथानि फाइ मानजा फाइका आबनि बागै बेलेखाय खातुम खाजा जों बरनो जोंनो जरारिमानि बागै ते चिनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि प्रेसिडेंट बरम गोनां पूर्णचंद्र देबबर्मा ते वार्किं प्रेसिडेंट चिनी ताकुगकरा बरम गोनां अशोक देबबर्मा चिनी डॉक्टर पार्थ देबबर्मा वाइस प्रेसिडेंट ते चिनी जनरल सेक्रेटरी बरम गोनां ताकुगकरा सुब्रत देबबर्मा ते चिनी क्षत्रिय समाजनि सेक्रेटरी चिनी सत्यजित देबबर्मा बनो कारिबो चिनी तला लेभेलनि सिमी चिनी जे कामी लेभेलनि सिमी जे सेंट्रल लेभेलनि जे पदाधिकारी जे दायित्व मानजारक तिनि चिनिओ खारसि 13 जतन फाइ फहम ददम खाइ जों काहाम खाइ तंग कचां चा कचांनि बिसिङो जों Mwtai खाइ याकुनै जों तेरनो पालाय मानखा अब खारसिनि गुबुन साना थांखा हांगाय चिनि अ जे Chibrwi Mwtai नि हामारि बा आशीर्वाद चिनि कपालाव तंगैनो जों अबनो खलायमानो एकाय अबनिनो प्रेस रिलीज रिनानि मुसुङो जों त्रिपुर क्षत्रिय समाजजोंै बिसि बुरुं अमा हायखायनाय चिनि सम्प्रदाय चिनि जे चिकन जे तंमानि चिनि जाति गोष्ठी रं बिसिङो जोंलाय थांजाखाय अ खारसि Mwtai फाइ खुलुमै Mwtai रिनानि बागै चिनि खारसि Mwtai नि आशीर्वाद नाना बागै अबननो जों प्रेस रिलीज नि बिसिंथि चिनि त्रिपुराबासि रंनो जों मेसेज रिनानि मुसुङ आसुक त्रिपुर क्षत्रिय समाजनि जतनिस्लाय कतरमा सामुं यागो नाजाक हिंकै चिनि कास्टमारि ल जोङो कास्टमारि ल नो कोडिफाइड बा चिनि जे टीटीएडीसी ते स्टेट नि जे राज्य सरकार जों दुइटा जागानो चिनो कास्टमारि ल नि बागै अनेक बছर गोदोगमा बिसि रमैया कोनै जों जमारिजाक हेके अबनो चिनि कतरमा चिनि सामुं जे कास्टमारि लनो जों बिल पास खारिना बागै आगामी दिनो जों कार्यक्रम खलाय दङ
मिया बचिनी कायसा स्टेट गभर्नमेंट नि जे चीफ मिनिस्टर नि आरो ते टीटीएडीसी नि सीएम नि यागो जों मेमोरेंडम सबमिट खायना दंमानि कास्टमारि ल नि जे कोअर्डिनेशन जे कमिटी ओ कमिटियाव चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज नि जोंनो दङ बेखाय अबनो जोंनिया जमारिना दङनि किन फियाबा ताम हिनाय कायसा राज्य मियाव कायसा इन्सिडेंट कायसा गटिखा डीआईजी सुसाइड खायमानि बागै जों अबनो पोस्टपोन खायरिखा बसकां 27 तारिखआव जों चिनि त्रिपुरा राज्यनि जे 19 ट्राइब्स नि जत समाजनि अकारारक फाइयाखौनै जोङो मेमोरेंडम सबमिट खायमानि यागलो जों राज्य सरकार बाय टीटीएडीसी नि जे सरकार बा गभर्नमेंट बरनो जों कायसा जरानिनाय ओ जरानि बिसिङाव जदि चिनि कास्टमारि लनो बर बिल पास खालाया गाय जों तेब कतरमा आंदोलन थाना बागै जों यागो नाजा अब बादे चिनि जे महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुर 1928 साल जे त्रिपुर क्षत्रिय समाज जे त्रिपुर क्षत्रिय मंडल मुझे संसाय खालाममानि अब चिनि जे देवबर्मा सारनेम जरा सै तंनाय जे गामियाव दङ जे गामियाव तंमानि बिसिङाव जों बाय गोदालिया कमिटि खलायजागिया गामियाव चौधरी करै हांकर सरदार करै मयालनि सरदार करै मंडलनि सरदार चंजागिया जे 50टा मंडल खलायजांमनि अ 50टा मंडलनो जों पूर्ण सम्पूर्ण खलायनायनि बागै जों यागो सामुंबोतां नाजा बनि यागुलो जों चिनि चेराइरंनि बागै भबिष्यत प्रजन्मनि बागै शिक्षा दीक्षा बेलायखाय दरकार अ शिक्षानि बागैबो जों कायथामु स्कुल जों खुलका भबिष्यत जों तेबो दुरुक दुरुखाय चिनि स्कुल गोबां खलाय खुलंनायनि बागै जों चेष्टा खलाय दङ अब चिनि सामुंबोतां चिनि मूल एजेन्डा अब चिनि कायसा क्षत्रिय समाज नर्ग क्षत्रिय समाज बरगुसाव क्षत्रिय समाज आसले बबो गुबै बबो अरिजिनेल बबो नकलि थानाय नखरा आवन्तिने किसा गामि आमसायनि जारा चौधरी हिनि तंनाय र बा गामि आमसायनि नखराव बिसिंग कायसा खामिथि जात बियां खायसे थानाय थाया किसा बर बोखाव दुंगा जागा बाहाय आबनो काम थानाय एक्चुअली नायदि अबनो जों चिनि समाजनि समाजपति बा चिनि जीएसओनि बिसिंथि अबनो जों गोबां ससियेल मिडिया रगो भाइरेल खायखाबो बारे बार अनेक बार खलायका हाइफानो लुकुरक बसै एक्सेप्ट खायखा बसै नायखाबो तो लुकुरकनि ऊपर डिपेंड खलायो क्षत्रिय समाज रूप कायसा नंनाय क्षत्रिय समाज कोनो दिन कायनि मानिया जे बररक समाज संगठन खायमानि बले विभिन्न राजनीति विचारधारानो निजिनि साग बाय थाङो अब बास्तबायन खायनायनि बागै राजनीति बदलनि इसारा नावै चुबाचु नावै बदल खलाय थांखा अबहाय बररक समाज संगठन उंया बंगाबो व्यक्ति संगठन चिंगो आं आगिबो कायसे एग्जाम्पल दिखा दिनिबो कायसे एग्जाम्पल दिवै सानानै मुसुङो जतनि बसखाङो सालता आंबो आगुलिनि लेक समिनि बाजाराव आं बाजार हाति खलायना थांपुरु खरसा मोसौ गोथां फाननाय 1 बोसोरनि बरसो दादा कासा मरिस नेन होनै बना आं साका बिनि मोसौ नायनायखा मोसौ गोथां बाय मोसौ कुमुन बाय जतनो सापुल जाक आं बनो साका अरे बेटा तुम्हारे दा केमने कासा मरिस तुम्हारे तो मिस्ला मरिस पाकनाव आसे कासाव आसे अब आं जास्ट ओनली एग्जाम्पल रिनानि बागै सामा कोक्सि बे बर तिनि जे समाज संगठन नि जों बाय दल खलाय तमनि बर निजिनो आलादा कायसा राजनीति प्लेटफर्म दमै बक जे आलादा खाय थांखा बंनाबो ठीक सेम माबाहायनो मिस्ला समाज बंनि आरो जे नेतृत्व रि तंनाय रक बेसिरभागनो हय बुनि बंश बाय बुनि दफा बाय कायजाक्खा निजिनि बसाबुतिबो बुनि बसं बाय बुनि दफा बायनो कायजाक्खा आबनि बागैनो क्षत्रिय चंद्र बंशनि समाज संगठन खलायनानै हंखाय स्राय स्राय क्षत्रिय चंद्र बंशनि बरकनो नांनाय बर मिस्ला समाज मिस्ला बंश नांलाक आबनो जों चिनि नंनियो चेनेलनि बिसिंथि जों गोबां माबार साका जे अब मिस्ला समाजसि अबहाय बुनि दफा बाय तङै बुनि दफा बाय नुखुं हुकुं खावै बंनियाबो कोनो दिन क्षत्रिय समाज नङा क्षत्रिय समाज खलायनो हाय जोंहाय चंद्र बंशनि स्राय स्राय थै नांनाय स्राय स्राय 100% तिप्रासानि थै नांनाय बसियो क्षत्रिय समाजनि बरक माननाय निकाय साइमानिया लुकुरक अबनो बुसुक कामियाम चाइरगो अबनो एक्सेप्ट खलाय अबनो ग्रहण खलाय फियाबा नंनि चेनेलनि बिसिंथि नंनि बिसिं नरक चेरि नायदि बंनि जारा नेतृत्व खलाय तंनाय रक लीड खलाय तंनाय रक बेसिरभाग निजिनि बसाबति बुनि बसंनाय कायजाक्खा निजिनि
नुखुंनि बरक बुइनि बसंनि बरक उनखा इके बरक सराय खतिर कुनु दिन नंमाया बरले मिस्ला समाज से हाय का आबोनि बागिनो लुकुरक से अब तेई खैनाय आसल साबो अरिजिनेल साबो जों कुनो खलाया जोंले खारसि ओ मताय चिब्रिनि आशीर्बाद बाय जों खलाय दङ समाजनि सामुं एवं आगामी भबिष्यत दिन जों खलायनो थांनाय जों सुस्थ समाज लांनानै नायो सुस्थ परिबेश सुस्थ सामुं गुबै बाय दङै जों सामुं खलायनो जों बाहाय मिसिजाक समाज बेबस्थानो जों क्षत्रिय समाजनि जों एक्सेप्ट खालायमानिया दांगाइमा दांगाइ फानिसिमी चिब्रै मोताय ख्लाइजाखै फाइमानि ताबुबो जत रायदारखौ सिविनो बिसि बुरुम बुरुम हहम ददम ख्लाइ पालाइजागै तंगो चिब्रै मोतायनो रुकसावै हास्तिनि जत लुकुरगनो हामजाकमा खुलौमा याफारो त्रिपुरा त्रिपुरासा आमसाय शाकबायथां नायकलजाक हांकर नकनि बखाक्तै तिनी हाय गोथार साल जतनि बागिनक काहाम तंथुन ते हामानि तो बुथुन Institution Bangalore tabu 10-12 pass tengnai noni bagi kaham se Bwkhaktwi. Porinani shepman sinai free admission ni bisingtui. Tebu shepman nai government scholarship by college fee. Hostel fee simi 3,500 rikheno ongnai. JNM nursing, BSc nursing, paramedical, pharmacy, BBA, BCA. Porinani shepman sinai free admission ni bisingtui. Free admission ni bisingtui norokni imangno mukthang slamnani bagai kurungdi e deporma bai. Bini kokdukungkha 7005539389 9233706879 Dakti kurungdi limited seat.